खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 डिसेम्बर बिस्थिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारि। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नाङा फाङा रां खरसा जागोन। आरजिनायनिख्रुइ ओरैनो बाहायनायाव बांसिन रां थांगोन। जेरावबो खहा जानायनि मिजिं दं। बृष राशि। नखराव हरखाब माबा मोनसे मोननायनि मिजिं दं। नखराव फैनाय बेसादखौ जोथोन लाखिगोन। लटारि लायोब्ला मोनफुंनायनि मिजिंथिया बांसिन। मिथुन राशि। नखराव दोहोन खहा जागोन। हरखाब दोहोन खहा जानायाव दुखु जागोन। जेरावबो खहायानो बांसिन। कर्कट राशि। खामानि जाफुंसारनायाव गोसोआ लाथ्र'हायै खुसि जागोन। नखराव गोजोन खौसेथिया फैफिनगोन। गोजोनै समखौ बारहोगोन। सिंह राशि। जाथावै खामानिखौ मावनो लुबैगोन। साननायफोरा गिदिर गिदिर जागोन। खामानियाव गोसो होगोन। कन्या राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलाय खमलाय जागोन। नखरनि जेंनाया नोंथांखौ लोरबां खालामगोन। तुला राशि। बबेबा जेंनाया नोंथांखौ नांलाय होगोन। जेंनाजों समखौ बारहोनांगोन। दावराव दावसिनि गेजेराव थानांगोन। वृश्चिक राशि। हास्थायनायाव थांखिया जाफुंसारनायाव गोबां रंजागोन। गोसोआ गोजोनगोन। गुबुन लोगोफोरजों मिनि खुसियै थागोन। धनु राशि। बिमा बिफानि बाथ्राखौ लागोन। गोसोनि थुलुंगाया नोंखौ गोग्गा होगोन। गुबुनखौ थुलुंगा होनो नाजागोन। मकर राशि। दुखुनि सम जेंनानि गेजेराव थानांगोन। नखराव बायदिसिना जेंनाफोर नुजाथिगोन। कुम्भ राशि। सिगांनि बाथ्राफोरखौ साननानै गोसोआ उसुखुथु जागोन। साननायजों समखौ बारहोनांगोन। मीन राशि। देहाया साबस्रांगोन। बेमार आजारनिफ्राय रैखा मोनगोन। गुफुं देहाखौ लानानै गोसोआ गोजोननाय साफिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो गासैनिबो जिउआव दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों। ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों। ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।